अमा बेमार जादोंनो माथो नै गैया माथो नै अमाखौनो लागासिनो जों नै नै दोखो दैलिक बायना जागासिनो जों नै अमा बेमारनो बहा अमा बेमार गैया नै ओरै भाजा दङ लाइ सयाबिन आलु बिलाहि बान्दा कबि फुलकबि ओमफ्राय ओरै अमाया बिलाहिजों दुन्दिया लागाव गोथाव संजाखादों नै बिदि दंजोबो आयै खुदै गला जोब्बाय आं थानो हाला बेखौनो जानोसै नै होनोसै आराम जानाया दसे बेलासिनि दुन्दियानि दुन्दिया नै जफासिगा आयै बेखौ दा बेदरजों लाजाबलायनानै ओरै दांनोसैखौ दा नै ओरै लाजाबलायनानै आयै ओंखाम एसे लाफादेरना होनोसै एबार जानाया नै बेमार थेमार बेफोरलायहाय बेमार थेमार गैया जों